आङो गुबैयैनो बे बिजनी ओनसोलनिनो आंनि न'आ गामिया बेनिफ्राय 7-8 किल'मिटार सानजाहा दावराइबारि होननाय गामियाव आङो बे ओनसोलनिफ्रायनो फरायनानै बर' मिडियाम फरायनानै गुबुन गुबुन बिदिनो स्कुल कलेज इउनिभार्सिटि फरायनानै आङो ACS अफिसार बुंनो थाङोब्ला बर' मिडियाम फरायनानै आङो गिबि माने बर' मिडियाम फरायनाय सासे ACS अफिसार होननानै बुंनो हायो। दा बे बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा जिहेतु बर' राव थुनलाइ बा बर' हारिनि सोमोन्दैनो आं फंनैसो बुंथिनो सानदों जे बर' रावा बोरैहाय माब्लानिफ्राय माबोरै जौगाबोखो बर' थुनलाइया बोरै जौगाखो दा जोंनि बिनि स्टेटास बा स्टेन्डार्डआ बबे बिथिंसिम बबे मानदान्दासिम सौफैखो बेखौ जों बुंनो थाङोब्ला आं स्टार्ट खालामगोन जे 1847 मायथाइयाव जेब्ला BH हडसनआ दार्जिलिंनिफ्राय वेस्ट बेंगलनि दार्जिलिंनिफ्राय ब्रिटिश आमोलावनो माने भकेबुलारि अफ कच दिमाल एन्ड बड' होननाय जे डिक्सनारि गिबिसिन दिहुनदों। बेवहायनो जों नुनो मोनो जे बर' रावखौ जे साफायनाय महरै जे बर' रावा जे मोनसे राव बेखौ दिन्थिनो बे भकेबुलारिनि गेजेरजोंनो स्टार्ट जादों होननानै आं सानो। आरो बिनि उनाव जों बुंनो थाङोब्ला 1847नि उनावहाय माने 1851 मायथाइयाव माइल्स ब्रनसना फार्स्ट एसामिस डिक्सनारि रनसायदों। बे हिसाबै एसामिस माने असमिया रावनि डिक्सनारियासो बर' रावनिख्रुइबो उनाव फोसावजानाय साफायजानाय होननानै जों बुंनो हायो। 1847 बा 1847 मायथाइनिफ्राय फैयै फैयै 1915 मायथाइयाव जेब्ला हाब्राघाट दुधनै कृष्णायनि दैखंखोलारि माने गवालपारा ओनसोलनि हाब्राघाटनिफ्राय बर' सात्र सन्मिलनिया बर'नि फिसा आयेन 1915 मायथाइयाव पाब्लिश खालामो बर' रावजों बांला माने स्क्रिप्टजों। बेनो बर'नि गिबिसिन फोसावजानाय बर' रावनि लाइसि होननानै जोंहा बर' थुनलाइनि जारिमिनाव लिरनाय दङ। बिनिफ्राय 1919 आरो 20 मायथाइयाव क'क्राझारनिफ्राय ओंखारनाय बिबार लाइसि बे सतिश चन्द्र बसुमतारी दारेन्द्र बसुमतारी आरो गोबां जोंनि बर'नि गोदोनि सानसुमै जोहोलाव गेदेमा बिथांमोनहा बे बिबार लाइसिनि गेजेरजों बर'नि राव थुनलाइखौ फोरमायबोदों। बिनिफ्राय बर'नि गुदिसिन फाउन्डेसन अफ दा बड' लेंगुवेज लिटारेचार होननानै बुङोब्ला 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव जेब्ला बर' थुनलाइ आफादखौ जोनोम जाहोबाय गायसनजेनबाय बासुगावआवहाय क'क्राझार जिल्लानि बासुगावआव बेनिफ्रायनो बे बर' थुनलाइनि जिथु धारा बा जार्नि बेनि दावबायनाया फैयै फैयै फैनानै 1963 मायथाइयाव जेब्ला गिबि खेबनि थाखाय LP स्कुलाव बड' मिडियामखौ दिहुननाय जाबाय। बेनिफ्राय 1976 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय HSLC बा मेट्रिक आनजादखौ होजेननाय जाबाय। बिनिफ्राय बे बर' राव सोलोंथाइ बर' राव थुनलाइनि धाराया गोजौनिफ्राय गोजौ जाबोदों। बिनिफ्राय जों नुनो मोनो जे बयनिख्रुइबो ग्रेटेस्ट फाउन्डेसन आरो माइलस्टना जाहैबाय जे 2003 मायथाइनि जिथु BTC एकर्ड बर' माने मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट बेनि गेजेरजों बर' रावखौ भारत संबिजितनि 8थि सिडिउलाव सोसननायनि उनावहाय बर' रावा भारतनि मोन 23 रावनि मोनसे राव हिसाबै गायसनजानानै जोङो कनस्टिटिउसनेल बा संबिजितारि सिनायथि एबा रिकगनिसनखौ जों मोननो हानानै जोंनि बे रावा दा जोंनि कलेज इउनिभार्सिटि लेभेलावहाय आरो बर' बिफान एबा बड' डिपार्टमेन्ट खुलिनानै बर' राव अनार्स लानानै बड'आव मास्टार डिग्रि फरायनानै बे माने जोङो गोबां PhD हल्डारफोर गोबां ओंखारबाय। गेजेरजों बर'फ्रा बा बर' मिडियाम सोलोंथाइनि गेजेरजों बर' राव थुनलाइ गोसारनायजों लोगोसे दा जोङो गावनि रावजों लोगोसे गावनि हारिखौ गेरेमसा एस्टाब्लिश खालामनायाव गोबां बिहोमा कन्ट्रिबिउसन होनायखौ जों नुनो मोनो। 2003 मायथाइनि बे बड' एकर्ड जायामोनब्ला बर' रावा भारत संबिजितनि सिङावहाय जुदि इनक्लुड जायामोनब्ला बे बर' रावखौ मिन्थिनाय नङामोन। बर' राव थुनलाइया दिनैहाय गोसारनो स्कप मोननाय नङामोन। दिनै बे बर' रावजों लिरनाय बिजाबफोरनि सायावनो जोङो
साहित्य एकाडेमि बान्था मोननो हायो। साहित्य एकाडेमि बान्था जोंहा डक्टर मंगल सिंह हाज'वारिया गिबि खेबनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोननायजों लोगोसे दिनैहाय बोसोरफ्रोमबो बे बर' थुनलाइ बर'नि सोरजिलु थुनलाइनि गेजेरजों साहित्य एकाडेमि बान्था चिल्ड्रेन्स लिटारेचारनि सायावबो बे राव दानस्लायनायनि सायावबो साहित्य एकाडेमि बान्थाखौ होनाय जायो आरो बे सोलिबाय थादों। बेनि अनगायैबो जोंनि ग्रेटेस्ट मोनसे एडभान्टेजआ जाहैबाय जे इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन आरो आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनावहाय बे बर' मिडियामखौ जों लिरनाय माने बर' लिटारेचारखौ मोनसे साबजेक्ट हिसाबै लानानै माने बे बादायलु आनजादाव बाहागो लानो हानायनि मोनसे खाबु जाबाय। जों नुनो मोनो जे इण्डियान फरेन सार्भिसावहाय रुपज्योति कर्जी बिथाङाबो बर' लिटारेचार साबजेक्ट अपसनेल लानानै इण्डियान फरेन सार्भिसाव माने जइन जानो हादों। दा बिथाङा गुबुन गुबुन कान्ट्रियावहाय एम्बासेडर बा कनसुलेट जेनेरेल जानानै दंहैयो। बेनि अनगायैबो जोङो मनज सरगियारि IPS अफिसार बिथाङाबो बर' थुनलाइखौनो बर' लिटारेचारखौ वान अफ द अपसनेल्स लानानै बिथाङा इण्डियान पुलिस सार्भिसावहाय UPSC क्रेक खालामदों। दा बेखायनो जे जोंनि दा जाखांबोनाय फरायसाफ्रा इयुन जोलैया जे बर' मिडियाम फरायब्ला जे जोङो आवगायनो हानाय नङा बेखौ माब्लाबो साननायनि खुनु माने भित्ति गैया। आंबो सासे बर' मिडियामनिफ्राय फरायनानै आसाम सिभिल सार्भिस आं फार्स्ट एटेम्पआवनो क्रेक खालामदों। बे हिसाबै जोङो दा जोंनि जेनेरेसना बर' मिडियामब्लाबो जों मोजाङै गोसो होथाबनानै फरायोब्ला जोङो जिखुनु लेभेलसिम जों सौहैनो हायो। जों बुंनो हायो जे इण्डियानि टप मस्ट इउनिभार्सिटि जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि बेवहाय जोंहा सानै बर' प्रफेसार दङ दा। डक्टर निराला रामसियारि बिथाङा बर' मिडियामनिनोमोन। दा जायख्लं ब्रह्म दङ सानै बर' प्रफेसार। आंबो बे इउनिभार्सिटियावनो फरायनायमोन जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि निउ दिल्लीयावहाय आङो फार्स्ट माने बर' स्टुडेन्ट होनजायो माने बेवहाय माने फरायहैनाया। बेनि उनावहाय दा गोबां दा बर' स्टुडेन्टफोर थाङो बेवहाय मास्टार डिग्री खालामो आरो PhD खालामो। दा जोंनि जेसेबां बे बर' साहित्य सभा एबा बर' थुनलाइ आफादनि नाजानाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय आरो बर'नि समाजारि जिथु ससियेल अर्गेनाइजेसन्सफोरनि नाजानायावहाय बे बर' रावखौ फेहेरनाय फोबांनाय आरो गायसननायाव जिखिनि खामानि मावबाय थादों बिनि गेजेरजों जोङो नुदोंब्लाबो नाथाय माखासे हेंथा हेंसि जेंनाफ्रा दाबो जोबाखै। बेयावनो जों नुनो मोनो जे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जिथु BTR पिस एकर्ड बा पिस एग्रिमेन्ट होननानै बुङो बिनि गेजेरजों 6.3 दफायाव लिरनाय दंमोन जे इनक्लुजन अफ माने बड' मिडियाम स्कुल्स प्रभिन्सियेलाइजेसन अफ बड' मिडियाम स्कुल्स माने इन BTC एन्ड एल्सवेयर आसाम बा बेंगल बेवहाय थानाय बर' मिडियामफोरखौ माने निड बेस्ड बेसिसावहाय प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै दा गोबां माने बड' मिडियाम स्कुलफ्रा एइदार एमालगेमेटेड अर एबलिस्ड और माने मास्टारफ्रा रिटायार जानायनि उनाव मास्टारफोर गैया जानायावहाय दा जोङो बर' स्टुडेन्टफ्रा गोबां जायगायावनो एसे आलाय आथानि जानाय बा माने गुलाय गुजाय जानायखौ जों नुनो मोन्दों। दा बे बड' एकर्डआव जिहेतु माने अलरेडि 6.3 आवहाय इनक्लुड जानाय बेखौ जोंनि BTC सरकार बर' थुनलाइ आफाद आरो आसाम सरकारा थाबैनो मावनानै होयोब्ला बा प्रभिन्सियेलाइज बर' मिडियाम फरायनाय बर' स्टुडेन्टफोरनि फिउचारा ब्राइट जागोन होननानै आं सानो आरो बे खामानिखौ सरकारा मावनो हायैनि खुनु खोथा थानो नाङा। आरो खारन बर'आ दा जोंनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज आसामनि आयेन आफाद आसाम एसेम्ब्लियावबो गासिबो बर' रावखौ जोङो बाहायो। साइन बर्ड लिरनायफ्राव गासिबो बाहायजोब्बाय आसाम आयेन आफाद बेवहाय आरो आसाम आयेन आफादनि जिथु एसेम्ब्लि सेसन जायो बेवहाय बर' ट्रेन्सलेटर साथाम साब्रै हिन्जावसा हौवासाफोर जिरायनानै लोगो ट्रेन्सलेसन खालामजोबो बे एसेम्ब्लिनि प्रसिडिंसफोरखौ। बेफोरबो जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खोथा जे आसाम एसेम्ब्लियाबो बर' रावखौ बर' बिजोंखौ बाहायनानै दिनैहाय जोंनि रावा जे वान अफ दि अफिसियेल लेंगुवेजेस अफ द स्टेट अफ आसाम बेखौ जों एस्टाब्लिश खालामनो हाबाय। दा बेखायनो आं सानो जे बर' राव थुनलाइया मोनसे गोजों फिउचार दङ। थाबैनो जोङो बेजों लोगोसे एस्टाब्लिश खालामनो हागोन आरो बे बर' राव थुनलाइजों लोगोसे जोंनि हारिमुवा जिहेतु एसेग्राब गोख्रों गोगोम बर' हारिमुनि 21 items of Bodo culture have been accorded geographical indication approval from Government of India. बे 21 आइटेम जानाय लोंनाय दङ जेरैहाय माने माइब्रा बिदै जौ गिसि जौ गोरान
बेनिफ्राय नाफाम अनला नारजि बेनिफ्राय गानग्रा जोमग्रा जाबाय दख'ना फास्रा जोमग्रा इन्दि बेनिफ्राय दामग्रा देग्रा जेरैहाय खाम सेरजा जथा सिफुं गंगना थरखा टटेल 21 आइटेम्स माने बेवहाय जोङो GI टेग रिकगनिसन एप्रुभेल मोनबाय बे जोंनि थाखाय गोग्गाथाव खोथा इन्डियायावबा माने हयथ' पृथिबियाव मोनसे हारियानो एसे बुरजा GI टेग मोननाय मोनसे कालचारेल आइटेम्स गैया होननानै आं सानो बा आं मिन्थियो आरो बिनि अनगायैबो एनादार 9 आइटेम्स जोङो माने GI टेग आरो इनक्लुड खालामनो जोंहा प्लान दङ जोङो बिनि सायाव खामानि मावबाय थादों टटेल बे 9 आइटेम्सफ्राबो जुदि GI टेग मोनोब्ला टटेल 30 बड' कालचारेल आइटेम्स will be given the approval of geographical indication by government of India गतिके बेखिनि खोथाखौ आं सुंद'यै बुंबाय आरो बयनिसिमबो साबायखर बावबाय गोजोन्थों